हेल' आंनि मुङा सानफुं बसुमतारी बाथाबारि बाप्टिस्ट चार्चनि आंनि गान खनग्राया जाहैबाय अननायनि बुखानो स्केल एफ मेजर Halo जाबाय हालु होनना दोनबाय रा खारबा दासो गोसोआव फैबावबाय दा मानसिया गोजांबायलै सार Bawai, bawai, bajom bawai, bawai dah. Dingai tu, online mah. Second stand dia tu online. आरोबाव दोंसेबाव गुबुन थालनि दै गोसोआव गैयाना नङैबा ए सेनसि
Halama menthaya bangku. Halama menthaya wae dah. Sorry aku pernah bosan. इसोरनो मेसेज होनाय बे आच्छा खोनादों सारा थारमाने आं जि स्केनार जि केरि अन मानो स्केन शट mat cola telinga kita Jauman sing lai jana lai. Bosan materi, umrnya Aisyah. Mana? Ayo. Isar bagi Alda. Ini be last बैठक को न konvert. Dia mah थाने बंदा है. Mus sabrob lawa yo. Dah, ini dong. Idi ko skala ko yuda. Bosan kan? Ini berarti besok maklum. 6 এবারে গল্লাই টান 6 inde মাত্রা বিরাট সাজে না আচ্ছা ও বিশাল মাত্রা yang চ্যানেলে সঙ্গে নাই ayo korwadu আমি নামটো হাকাবাই দাদরাকা ঠিককা জানে বি বেশিবাং মাত্রানি মানলাই 6 বরিয়া 6 day আর গঠোসিন Mari মা Sangganya? Sudah, bosan. Ayo. Bersibang padoran deh.
2 2आवहाय बेसेबां भागआव रानदोंमोनलाय आयो साननो ना थ्रि आयो जानायसोमोन आं बुंथ'ला जादों जायाखै अडियेन्सफ्राबो मिथिखाबाय दा बुंबाथ' नोङो नोंनि लोगोफोर दं जादोंबाबो औ जादों होननानै बुंनो हाला आं बेखिनिखौ आं बुंलासै जागोन सार बेनि सिगांहाय नों मा थालनिखौ जादोंमोनलाय मा मोनलाय औ हारबा जायाखिसै सार नोङो फार्स्ट आयै स्टेजाव फैबाय मानसिया जेब्लानाखि फार्स्ट फैनानै नों मेथाइखौ फार्स्ट सेथियावनो कन्टेन्ट होदों बेथ' सेकेन्ड सेटा फार्स्ट मेथाइनि थाला मामोन फार्स्ट मेथाइनि थाला औ मा खनदोंमोन खालामनायमोन आं दहाय ओंखाम जादोंना जायाखै कारबामोन ने ससे हरफिनलाय जुदि कारबांखौ नांगौमोनलाय जोब्बायसे नै एसे कम्पिउटार सालायलायदो फार्स्टनिया औ आयौ नाहरनाया बास जाबाय थिगैनो दं जादों जायाखै आं बेखौ बुंला बेनिफ्राय बेसेबां बाहागोआव रानदों बेखौलाय ओइ जों मोनथिनो लुबैदों ओइ हर ओइ आच्छा जाबाय दे जानाय जायो होनलाबायखाबाय आं रबाय होननानै बुंबाय आरोखि आं दे दानिया बाखि प्रेजेन्टेसन टिउन टाइमिं आङो बे मोनसेखौथ' सोंखाबाय बे मोननैयावहाय नोङो जेसेखिनि नों मैया खालामनो हादोंमोन दिनै आं बेबायदिखौ नुवाखै दे भइसआ एसे दिनैहाय डाउनसिनसो जागासिनो दं मिथिबाय आंनि जासाव आं बिदि मोनदों बाखि जाजेस लोगोफोरा बुंसिगोन दे हामबायसै दे थेंक इउ सारनिसिम सानफुं बसुमतारी नोङो फैयै फैयै बे लेभेलसिम फैबाय खिन्थु बे लेभेलनिफ्राय थालांनांगौब्ला नों उनफिननो मोननाय नङा मिथिबाय नोंनिफ्राय बेनिफ्राय साबसिन एक्सपेक्टेसन खालामदोंमोन जों दिनै जायाखै नङा जादों थेवबो अबावबा फिसा फिसौ बिदिनो लेकिं जालांबाय नोंनि टिउनाव नोंनि सासटेन्सआव अबावबा थाहैबाय हांआ थोहैयाखिसै ना अबावबा जों वर्डिंखौ खोनायाखिसै अबावबा सिरि सिरि होननानै अबावबा खनफिनबाय ना नंगौ दा हां मोनदों दा ने बेनिफ्राय साबसिन नों ट्राइ खालामनांगोन नों साबसिनै प्रेक्टिस खालामनांगोन गोबां मानसियानो नै दिनैनि बे लेभेलसिम सफैनो हायाखै नाथाय नों बे लेभेलसिम सफैनो हादों दा आं सानो नोंनो बांसिन आरो प्रेक्टिस नांबावगौमोन थानाय थायै आं बेखौ बुङा माने जों गावबा गावसो जाज खालामगासिनो दङ थायाब्लाबो नों गोसोआव लाखिनांगोन जे इयुनाव नों बेनिफ्राय बांसिन नों साबसिन गोसो होनांगोन नङाब्ला बे लेभेलसिमबो सफैनो नङा जानो हागौ आं बेखौ बुंनांगोन दे बांसिन प्रेक्टिस खालाम नों बिराद इन्टारेस्टिं मेथाइ खनदों माने नोंनि एक्सप्रेसनफोरा अबावबा दिनै एसे बारा जानाय बायदि मोनदों आङो थिगानो नों बेफोरखौ मेथाइ खालामलांब्लानो जागोन एसेनोसै मा नाम मोनलाय फंबायना आंना सानफुं बसुमतारी बिराद मोजां सानफुं ना अके सार जिखौ बुंलांनांगौ बुंलांखाबाय बुंनायखौ खोनासंदोंल' ना बुंनानै फारसेथिं हगार हरदों बिथांमोननि बुंनायखौ खोनासंनानै गोसोआव लादों ना फारसेथिं हगार हरदों बुजिबाय आं होननायखौ दा आं माखासे जेबो खोथा बुङा
दिनैथ' मोननांगौआ देरहानायखौ नङा जेननायखौ मोननैनि गेजेराव मोनसेथ' मोनखागोन बेखौथ' मिथिखागौ ना बिराद मोजां दा आं मोनसेल' खोथा नोंनाव सोंगोन आरो ओमफ्राय गासिबो गोसोआव लागोन हो नों गोसोआव थायाबाबो आं नोंनाव जि कुइसनखौ सोंगोन आरो नों जिखौ एन्सार होगोन बेखौ अडियन्सआ गोसोआव लागोन दा नोङो बे नोंनि होनाय टेलेन्टखौ नोङो इसोरनि थाखाय उनावहाय बाहायगोन ना सेकुलाराव बाहायगोन बेनि एन्सारखौ आंनो होनांगौ नों इसोरनियाव बाहायगोन ना संसारनियाव बाहायगोन इसोरनियाव बाहायगोन बेसेबां पार्सेन्ट सियर बिराद मोजां अनलाइन आखाइ हमना हो दा नोंनि बिदि बुंनायाव बिराद मानसिफ्रा खुसि जादों फंबाय जोङो इसोरनि मोननाय दानखौ जों इसोरनियाव बाहायनांगौ अभियासलि दा नोंखौ मानसिफ्रा नटिस खालामसिगोन आरो नों बेयाव स्टेजाव थानायावल' नङा नोंनि बाहेरा लाइफआवबो नोंखौ नटिस खालामगोन नोङो जुदि दिनै बेवहाय इसोरनियाव बाहायगोन होननानै प्रमिस खालामनानै नोङो गाबोननो गुबुनाव बाहायहैयोबा नोंखौ मानसिफ्रा दुसिगोन दा जोंना गोदो स्कुलावहाय जोंनि सासे टिचारा एसेमब्लियावहाय प्रेयार खालामनाय जाबा मेथाइ रोजाबनाय जायोना बेयाव होनोमोन आरोखि दे बे ख्रिस्टान स्टुडेन्टफ्रा एसे खननानै होग्रो होनना बुङोमोन आरो माने बिसोर मिथिगौ आरोखि जोङो रोजाबनाय मानायावहाय जों एसेबाबो आवगायनानै दं होननानै दा बे गुनखौ नोंबो लाखिनांगोन आरोखि जाबाय दा थेंक इउ बेनोसै हामबायसै नाङा दे फंबाया जोंखौ बिराद मिनिहोलांबाय ने जोंनि गोसोफोरखौ सुग्लायहोलांबाय फंबायनि बे जोंनो मोजांथार मेथाइ खननानै खोनासंहोलांनायनि थाखाय सब बाथ्रा